दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा जोहोलावफुरि बिबारबारियाव फैनानै नायगिदिङो। बिथाङा नायनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। बुंथिगिरि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावदों दि फैबाय थानाय समाव जोहोलावफुरि बिबारबारियाव सरकारनिफ्राय नांगौ बायदि हेफाजाब होनाय जागोन होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे जोहोलावफुरि बिबारबारिखौ सरकारनि जेबो हेफाजाब लायालासिनो समायना महर होनो हानाय बिटिसिनि EM 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि MCLA रनेन्द्र नार्जारी बिथांखौ साबायखर बावहरदों। रायजो राजानि थाखाय बेफोरबायदि गोग्लैनानै थानाय बिबारबारिखौ मोनसे समायना महर होनायनि थाखाय। जोबोद मोजां जादों। आंथ' गोबाव समनि उनाव बेवहाय हाबदों बे पार्कआव। आगोलावथ' फैबाय थायोमोन गेजेर गेजेर आरो फैनानै दा जोंहा मानगोनां रनेन नार्जारी EM बिथाङा जिबायदि जोथोन लानानै बेवहाय बे पार्कखौ डेभेलप खालामबाय, जोहोलावफुरि पार्कखौ, बे गमामायैनो जोबोद मोजां। आरो गोबां मानसिफ्रानो बेवहाय फैनानै जिहेतु सम खाथायो, गथ' गथाय लानानै थांनो मानो जायगा गैया जेरावबो, दा जायगायावनो बे पार्कआव मानसिफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ लानानैबो सम खाथायनो हादों आरो गोसोखौबो मोजां मोननो हायो। 2004 मायथाइयावनो मोनसे बेवहाय जोङो प्लेनिं खालामनानै बेफोरखौ खालामनाय जादोंमोन जे हस्पिटाल, दा हस्पिटालबो जाबाय 30 बेडेड, अदेबानि डक्टर बायदिसिना जेसेबां नांगौ बे दाबो जाजोबाखै। जों बेयाव सोलोंथाइनि मोनसे सेन्टार खालामनो नागिरदोंमोन। बिबेकानन्द केन्द्र अलरेडि बिराद मोजां मोनसे CBSE कर्सनि स्कुल दा सोलिगासिनो दं, जेराव जोंनि फरायसाफ्रा 90%निबो बारा CBSEआव दा पार्सेन्ट लाखिनानै पास खालामनानै गोजौ थाखोआव फरायगासिनो दङ। बेबायदिनो जों फिल्ड दा खालामबाय, दा अलरेडि स्टेडियाम, दा गणेश कसारी बिथां EM थानाय समाव बानायनाय दा स्टेडियामा अलरेडि जाबाय, कमप्लिट जानायनि खाथियावसै। दा बेबायदिनो गोबांथार माखासे माबा दङमोन, फ्राय जाजोब्बाय। आरो दिनै बे पार्कखौबो एबार गोबां हाबाफारि लादों रनेन नार्जारी बिथाङा दा फोरमायबाय। फैगौ बोसोराव आरो जोबोद मोजां जागोन। सार, बेवहाय जितु आगोलाव जि हाग्रा जानांगौ बे मा जाहोननि थाखाय जादों? नङा, मोनसे समावथ' बेवहाय जेब्ला सोमावसारनाय जाबाय, बे सोमावसारनायनि जिथु आबहावा 1988-89निफ्राय बेवहाय बेबायदि रावबो थानानै खामानि मावनाय मानायनि परिबेस गैया जाबाय। बेबायदि समाव बेवहाय अरनबारि बायदि जानानै दंमोन आरो ओरैनोब्लाबो गारि खारामोन, नावकाटानिफ्राय ओरै साहासिम गारि थाङामोन आरो गेजेर गेजेर गारिया बेसिम फैयोमोनब्लाबो एरिगेसन जानायनि उनाव गिदिर गारि खारहोआमोन। बेखायनो गारि मटरबो खारामोन आरो लामा सामाया हाग्रा दुजोबनानै दङमोन। बे समाव बेवहाय गिथाव मोनसे जायगा जानानै दंमोन। ओरैनि मानसिया ओरै बारनो गियो, हरैनि मानसिया ओरै बारनो गियो। ओंखायनो बेखौ साफा खालामनानै जेराव गियो बेवहायनो जाहाथे मानसिया फैनो लुगैयो बेबायदि खालामनांगौ होननानै बे पार्कखौ जोहोलावफुरि पार्क मुङै जोंनि जायफोर जोहोलाव बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ गारनाय ओनसोलनि बिसोरनि मेम'रियाव बेखौ खालामनाय जादों। नुनो मोनदों जे बे पार्कनि सोरगिदिं जे बाउन्डारि वाल बेफोरो जे बायजोबनो हमबाय, बे बिथिङाव सार मा बुङो? ना, बेखौ दा खालामनांगौ, गोबां फैसा नांगौ। बेखौ जोङो प्राइभेटलिसो खालामगासिनो दं। ओंखायनो BTC जाजेननायनिनो बेयो मोनसे अनसुंथाइमोन, 11 लाख ना मा थाखा मोनदोंमोन, बेजों बे बाउन्डारिखौ खालामदों। बिनिफ्राय जेबो ग्रेन्ट गैया। बिनि उनाव MP फान्ड एसे होनानै गेजेराव एसे खालामनाय जादों स्ट्राक्चार। बाखि जों इन्डिभिजुवेल फैसाजों खालामगासिनो दं। दा EM बिथाङा जेखौ खालामदों बेबो गावनि इन्डिभिजुवेलजोंसो दा खालामगासिनो दं बे गार्डेन माबिखौ। एबाराव ग्रेन्ट मोननायनि बाथ्रा, ग्रेन्ट लाबोनो हायोब्ला बे बाउन्डारि वालफ्रा थिग जाजोबगोन आरो मानसिया मोजांब्ला बाउन्डारि वालनि प्रयजन गैया। बयबो जुदि थिगब्ला, जिहेतु बयनिबो बियो मोनसे सम्पति। बेवहाय आरो नुनो मोन्दों जे सानै जे बर'नि दैदेनगिरिनि जे मुसुखा, बे मुसुखायाव जे बिथांमोननि जे टाइल्स मारनाय बे बेबो सम, जिहेतु आगोलाव बाङाय फैसाजों खालामनाय जादोंमोन, एसेल' फैसाजों, गतिके कुवालिटि गैया एसेबां। बेबायदि खरधरबो खालामनाय जादों नेयाखै, माने 2004 मायथाइयाव बे ओनसोलनि गासै रायजो राजाखौ लानानै बे जायगायाव जोंनि सोमावसारनाय बेलायाव जेफोर समाजारि सोमोन्दोआ बायफ्लेनानै थांदों, लामा दालां बायफ्लेनानै थांदों, अफिस आदालत बायफ्लेनानै थांदों, बेफोरखौ फिन खालामफिननांगौ होननानै रिकनस्ट्राक्सन डे अबजार्भ खालामनो जों बयखौबो लानानै खामानि मावदोंमोन। बेवहाय BTCनि गिबि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि आरो डिप्युटि चिफ चन्द्रन ब्रह्म बिथां, बाखि माखासे EM बिथांमोनखौ जोङो बेवहाय हांख्रायनानै लाबोदोंमोन, जाहाथे
बे जायगानि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ मा नांगौ मा नाङा बिथांमोनाबो मोनथियो दा बेवहायनो खर धर माबा मोनसेथ' जों दिन्थिनांगौ होननानै हाग्रा बंग्रा एवस्रांनायनि उनाव बे जोहोलावफुरि पार्कनि मुङाव प्रथम अब्ला माने आं MLA मोन गतिके MLA फान्डनि 5 लाख रांजों जोङो बे स्टेचुखौ बानायदों जितु ब्रन्जजों आरो बिनि उनाव बाखि बे फैसाया थोआखै माने एसेल' स्टेचु मोननाया जादों नाथाय बाखि फैसाफोरखौ जों बयनावबो बिलायनानै होलायनानै बेखौ खालामनाय जादों ओंखायनो खर धर बे समाव मावनायनि बेलायाव जि रोखोमनि मोनसे माबा थानांगौमोन समखौ नेनांगौमोन बेखौ नेयालासिनो गोथां गोब्रां खालामनायावबो माखासे रानलांनानै मानानै बिनि जितु स्ट्राक्चार सायाव होनाय बियो सिङाव सिमेन्टआ माने गोदोलांनायनि थाखायबो बे अबस्थाया जादों खिन्थु कालमासि बेबायदि थानाय नंला बेखौ थाबैनो गासिबखौबो आगोलाव जेरैमोन बेबायदि खालामफिननाय जासिगोन बेनि आरो बै फ्रन्ट साइडथिं जे फारसेथिं सानजाथिंजाय बे मोनसे समायना जायगा दङ बेखौ जे आसाम सरकार बा ब्रिटिश सरकारनिफ्राय माबा मोनसे राहा लागोन नामा बेखौ जे समायना महर ना डेफिनेटलि बेखौ जेसे हागौ समायना आरो मानसिफ्रा बेवहाय फैनानै सम खाथायनाय गथ' गथाय लानानै सम खाथायनाय रंजानो हानाय बेखौ खालामनाय जागोन आरो बेवहाय अलरेडि प्लेनिं दं जे बेवहाय मोनाबिलियाव कालचारेल फांसन माने जाबाय थागोन खननाय बा मोसानाय आरो बिनि मेनेजमेन्टखौबो दा बेबायदिनो सोरबा नङा सोरबा NGOनो बा मानोबा हयथ' हैनाय जाहैगोन आरोखि अब्ला बेबायदिनो माखासे गावनो सर्स दिखांनो जाहाथे हायो दा गेजेराव हयथ' कफि शप थागोन साहा कफि लोंनायनिबो बायदिसिना गथ' गथायफोरनि गेलेनाय जेफ्राव माने मा होनो गारि सालायनाय साइकेल सालायनाय साइक्लिं बायदिसिना बेफोरनिबो राहा थागोन जेजों माने माखासे सर्स मानसिफ्राबो बेवहाय एन्जय खालामफैगोन आरो बेखौ मेनेज खालामग्रायाबो माने माखासे फैसा मोनगोन आरो बेजों बेनि खामानिफ्रा सोलिबाय थागोन रिपेयारिं माबा माबि फुल गायनाय बेखौ नायनाय चकिदारनो फैसा होनाय बेफोर बेजोंनो सोलिलांबाय थागोन बेबायदि मोनसे प्लेनिंआ दङ आं सानो जे फैगौ बोसोरनिफ्राय माखासे दा जानो हासिगौ खारन बिथाङा गावनि जेनो दायित्व लानानै दा बेखौ मावगासिनो दं सार नोंथाङा बुंगोन जे फैगोन बोसोराव जे बेवहाय बाजेट मोननाय जागोन नांगौ बेखौ आसाम सरकारनिफ्राय मोननाय जागोन ना ब्रिटिश सरकारनिफ्राय नङा बेखौथ' बुंनो हाथ'वा मानिफ्राय मोनो दा BTC-आवबो अलरेडि माने साबमिसन खालामनाय जादों जोंनि मानगोनां बिथाङा आरो जुदि स्टेट गभर्नमेन्टनिबो बायदिसिना स्किमनि गेजेराव जुदि गोलैयोब्ला बेवहाय मोनथावथाव अब्ला डेफिनेटलि बेनि गेजेरजोंबो बेवहाय खालामनो हागोन